बड़ी हुलुस थुलुस आदा गईले बाजिने आमगुरि बाजार लोगोफोर ना बेवहाय बोरमा बाजार आरोना ना बाजार बोरमा बाजार नै बेवहाय बोरमाबो सिथारनो नै बेवहाय बोरमाबो गोदायो आरोना लोगोसे नाबो फानो ओमफ्राय नै बेवहाय नैबे मा बुस्थु बेबायदि बोरमा आरोना नै बोरमा नै ओमफ्राय बेबायदिनो आदाबो बोरमा लाबाय नामा आदा आच्छा दे जाखानांगौ समाय गथे ओरैजाय एकदम सालानि लकेल फुख्रिनि आरोना एथ' लकेल फुख्रि ना खरफोरा आने मासथु माने खर बेबायदि आरोना दिनैहाय एकदम बाजाराव जोबोद अखा हानाय जादोंमोन ओमफ्राय लोगोसे दा अखाया नागारबाय आं दहायनो बानायनो सानदोंमोन भिडिअखौ मानो होनब्ला अखा हानायखाय आङो बानायनो हायाखै ओमफ्राय लोगोसे नावा बैयाव दोनो आरोना ओमफ्राय नैबे दाख्लै थांनाय दैज्लाङावहाय जाख्ल'बायमोन भाग्य मोजां दुखुनांथावा नै बेनो माने थांनाय दैज्लाङावहाय ओरैबायदि बेबायदि दैया बोदलाबायमोन ओमफ्राय लोगोसे बेजों देरनाय लोगो लोगो 5 मिनिटआवनो ओरै सानजाजों कुक्राझारा ओरै सबायझार एकदम धंस खालामहैदों आरोना दैया ओमफ्राय दा लोगोसे नै नावा दा बैयाव दोनो आरो नै ओरैबायदि बिहिर आरोना ओरैबायदि बिहिर जादों आरोना ओमफ्राय लोगोसे नै बेवहाय आसाम ट्रेक्टर फानो आरो जोंनि बर' मानसिफोर आसाम ट्रेक्टर फानो नोंथांमोना बुजिनाय नङा आसाम ट्रेक्टरा माने जोंनि बर'नि मेन खायद' अमा बेदर आरो ओरैबो नैबेयावबो फाननाय जायो नै आदैमोननि जोब्बाय अमा बेदरा दा नै लाथिमसै आरो नै बेबायदिनो फानो बायदि बिहिर मोनसे गालामाल दखान आरोना डेन्जार बायदिसिना नांगौ रोखोमखौ मोनो बेवहाय खुसेर बिदै जुइस आरोना बेबायदि हयथ' मेचिनथ' किमान ने 22,000 कट फायोथ' बेंगल माने बेंगलनिफ्राय मोनो आरोना बे मेचिनखौहाय लाबोनाय जादों 22,000 ओमफ्राय मानसिजों फिदिंनांगौ आरोना नै बेबायदिनो बाजार आरोना बे फान्थाव आरोना ओंख्रि केजि किमान 20 थाखा दे बाजारानो ओरैबायदि बेरायजायै बायदि जाबाय नै अखा हाब्रबनानै ओरैबायदि हुलुस थुलुस अखा हाबोनाय जादों आरोना ओमफ्राय बाजारा ओरैनो एसे गोथौखा थेवबो एसे अखा हाबाथाय ओरैबायदि गाज्रि अबस्था जायो आरोना बे आमगुरि बाजारा नै लोगोफोर माने बेरायजायै बायदि जायो थेवबो आङो नोंथांमोननो देखायनो थाखाय बे भिडिअखौ दिनै लानानै फैदों मैगं बाजार बेवहाय मैगं फानो आरोना जोंनि बर' सुबुंफोर गोबाङानो फाननाय जायो आरोना लोगोफोर बे बाजैया आलु फानो जोबोद गोबावसै दानि इंले बेखौ फाननानैनो न'खर खुङो आरोना जिउ खुंनानै दङ बाजैया दा आदा गैले बाजैने दा बेबायदि फानना जानांगौ जाहैबाय आरो आदा गैयिखायना नै दा बेबायदि दखान आरोना नै दा आङो फैबावलायबाय जोंनि आदा फाबियानि दखान रेस्टुरेन्टआव दा बेबायदि मोनजायो ओरैहाय बेवहाय चिकेन चावमिन बानायो आरोना नै चिकेन चावमिन बेदरनि बेबायदि चिकेन चावमिन ओमफ्राय नै लादुफ्रा बेबायदि ओमफ्राय कास्टमारफ्रा नै बेवहाय जादों लोंदों ओरैबायदि बिहिर जायो आरोना दा ओमफ्राय बेबायदिनो मा लांफैदों बेंकआव आच्छा दे बेबायदि ओंखामबो मोनजालायो आरोना आदा फाबियानि दखानावहाय नै ओमफ्राय दासो ओंखाम जादों नामा मादै मैथो थाङामोन बोननो आच्छा दे बेबायदिनो नै बेवहाय ओरैबायदि जादों आरोना स' लोगोफोर बाय लोगोफोर दा दुखुनांथाव गंसे गारिया बबेनिफ्राय फैदोंमोन ओमफ्राय नै दा बेवहाय लिक जाबाय आरोना नै पामसार ब्रादारनि गारिया पामसार जाबाय नै ओमफ्राय बबेनिफ्राय फैदोंमोन ब्रादार हा सापागुरिनिफ्राय आच्छा दा नैबेवहाय लिक जाबाय आरोना नै लामा गेजेरावनो आङो भिडिअखौ असेयावनो दोनथ'नाय जासिगोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालाम आरो लोगोसे नोंथांमोना शेयार खालामनो दाबाव उननि भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन।